जायो ओइ जगर ओइ माबा फुलटाव नांखायो ओइ ओरै मानलायाव बा सुपार बरिया सल्फियाबो बारहांबाय गोमोन गोमोनखौ सेस सानजोबखा Mokot bisa nih kan lama dan tuh. Bisa bidang. Apa dilihat kapal malah kan bukan deh. Dia tuh itu makan apa? मा मानसिफोरखौ जब्रा हायाव जनानै सान दे गोमोन मोनदो नायदा मा गोमोन मोनदो बा थाइजौ गोमोन आंबो जागोन दे गोथाङै थाइसे हाथायानो फै जोबनानै बिदि हानायखौ जादों बे sih mausnya माथो थांजोबलाया जानिया लाजिनाय गोजान मालाय थाइजौ जालायलायदो आगैया आया गोखैना गोथावाखै गोखै मोनाखै हो जोङो लांखो जिमि दे जा होमबा जिमि लांबाय नामा ओइ दैजियाबो जागासिनो मालाय जोङो मानसिया जा दैजि जा जादो नायबावबाय बेनि नुवाखै होथेनाया हेरेगा